Apa बै मनाखौ लाना फैनाय आं एसे बाजाराव थांना फैनि साला गेम गेलेनायफोराव डिस्टार्ब लांगौ र' नै आफा मनाया बैयाव जिंखाखौ एसे खामानि गैयाबाथाय जिंसिखौ थिखांना होनाय एसे बोरसांलाबायना हो माखौबा दे सना आंनि हेरा दान थांथारनोसै आं आंनि थाव नांनायबाय बोरायखौ लाना नों रेडल' थादो सना ओइ दोनलै सना नै थैनो रोङि बोराय फैलायबाय दानो जावलायगोनसै आंखौ होद साला सुवाद सोरजों फन रायज्लायदों नोंलाय खामानि मावनायालाय होद बोराय जोंनि बिहामजोंसो रायज्लायदों थां गोजानाव नोंस्रा दिन गैला इन्जय खालामनो होद फिसा हामा बिदि बुंनो लाबोदो बाराबा देग्लायनो लकडाउन जागोन र' आफा कर'नाखौल' जोबग्रोनो होदो खिन्थु बिहामजों लाइन मारनो मोननाय ना दे आफा गथ'आलाय मा जाम्बा जाम्बा बुंलाबायदोंलै खिन्थु बिहामजों लाइन मारनांगौबा नोंनि खर'खौ हायाव फबना आथिंखौ गोजौआव थिखांगोनलां है बाल बोरायजों जानाय नंलालै रांखिनि बाजि मोनावनो थांलायनोसैलां दाबो बे थोरसि गंब्रैखौनो सुखाङा बे थोरसिखौ सुखांबा नैबे जिया सुबाव खालि रबाजों सुखांनोसै उदां उदां बेरायना जानाय र' खामानि दामानियावबा जेबो गैया ह थोरसिया आंहालाय जानाय बेराय एसे मोजां मोजां बेनोसै आंखौ मबाइलाय सालिमाव फाथैया नै आफा मुसुखा बहा थांनो ओंखारदों नोंलाय बिहामजोखौ लोगो हमनो सानदां आफा आफा माबानो फैफिन बोथोरफोरा मोजां नंथारा पुलिसफोरा एम्बु बारलाबायनो होद जाम्बा बोराय माखौ टेनसन लाबाय थायो नोंलाय नोंस्रालाय दानजारखा बहायबा दुगा मारा मोनगोन र' नोङो पुलिसजों खेबसे लावथि साब्रैबासो गम मोनगोन नोङो होद साला बोराय जाथ्रा नस्थ' दानो बाराबा नोंखौ मानिसिगोन आं साला बेथाया आंनि आखल लाजोब्बाय बिफा जोलै फिसामान गोदो सेंग्रायावबो बिदिमोन नालाय दा आंनि आखलखौ लाजोबथारबाय गोलोमजोब्बायसो सालि बे सिला दंखांसेखौ दाबो सिबखाङाखै नोङो बे सिलाखौ सिबखांबा ओंखामा माबा सङै आं बाजाराव थांनो ओइ बाजै ओंखामखौ नोंनो संनो हायो माथो नोंलाय ओरैनोसो थायो सोरथा नोङो मालायनि सायाव उदै बुगा बुगा जाग्रायानोसो सरलै बाजै ओइ सालि मा खालामबाय दं नोंलाय बाजै मबाइल नायना दं थां माबार सालि सा कापसे फुदुंना लाबो आंनो नायनि र' बाजै
Nah, Bapak. Ha, नंबरालाय बहा थांदों? आं मिथिया बाजै माथो आदैखौलाय ओरैनो बेरायनो सौमोन खबरा मोजां ना आदै जोंलै आदै नोंलाय आदै आंनाबो मोजाङैनो दंथ'यो आदै दे होमबालाय आदै आं आवगायनोसै दे होमबालाय आदै आं गलंबार मोथौनि